गिबि गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय रायजोफोर। दिनै आङो बे समाव नै टंलायाव मोनफैलायबाय फैयै फैयै, मानो होनब्ला गोदान प्रजेक्टनि खामानि दङ। दा बे समाव आङो नोंथांमोननो आङो भिडिअजों लोगोसे भइसखौ होफानो हायाखै, एक्सट्रा एसे डाबिं खालामनो गोनां जादों। माने बाथ्राया जाहैबाय, आं जुदि बेवहाय मिउजिक बानायनायाव जों मिउजिक मेकिं खालामगासिनो दं नालाय, बेयाव जुदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला जोंना एसे गड़बड़ जानो नागिरो। बेखायनो आङो बाथ्राखौ बै समाव आङो रायज्लायनो हायासै। दा आं भइस डाबिं खालामना होनाय जाबाय रायजोफोर। गोदान प्रजेक्ट, जोंनि BKWCनि चिफ सारनि प्रजेक्ट, बेवहाय दोंनै गान दङ। दिनै आङो बेखौ भइस डाबिं खालामनो थाखाय फैदों। भइस डाबिं माने मिउजिक मेकिंआवबो जिरायगोन जोङो, अमर बिथांजों आंजोंनो जयैनो जिरायगोन। दायो नै जोङो गाइडखौथ' होखांबाय, दायो जागायगासिनो दं मिउजिकखौ। जोङो दसे उनाव मिउजिकआ जेब्ला खननो हानाय जायो अब्ला जोङो माने भइस डाबिंखौ लागोन आरो। दायो जोङो दसे नैबे खननो हानाय जासान्दि जोङो मिउजिकखौ क्लियार खालामना लानि रायजोफोर। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। लासै लासैनो आवगायबाय मिउजिकआ, खननो हानाय अबस्थायाव फैबाय। जोङो हल कर्ड होबाय, बेनिफ्राय जि एसे एनै माने फिलिंस नांगौ जोंनो खननायाव, बेखिनिखौ जों बानायनानै लाबाय। दायो जों दसे उनाव भइस डाबिं रुमाव हाबसिगोन। दा बे समाव नै जोङो माने मोननैसो फिसा फिसा फिलारफोर जों दामना लानो नागिरदों। दा नै जोंहा जोंनिनो सासे बर'नि मोजां गिटारिस्ट फंबाय सासे दंफैयो, नै सायखं। बिथाङाबो जोंजों दसे लोगो मोनफैबाय, बिथाङाबो दसे जिरायफाबाय जोंजों। दायो डाबिं रुमाव हाबनोसै। ओरैनो उन सिगांथ' नोंथांमोननो दिन्थिबाय थाखादों। नै डाबिं रुमा नैबेनो हाबलांबाय, नै नायलांबाय था रायजोफोर। नैबेनो जाहैबाय भइस डाबिं रुम। नै माइक्र'फन बियो, बेयाव गंनै दं। बे जाबाय मिउजिकनि, नैबे जाबाय भइसनि। दा बेनो आरो भइस डाबिं रुमा। दा उन सिगांथ' आं ओरैनो नोंथांमोननो माब्लाबा माबायदि खनो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगासिनो दंखायो। दिनै आङो डाबिं लानायखौ माने खिन्थालायलिया, जास्ट डाबिं रुमखौल' माबायदि बेखौ नोंथांमोननो आरो दिन्थिबावनाय जाबाय। नोंथांमोना मेथाइखौ ससे ससे आं होगोन, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। समनि फाखनाव आंनि बिखानि जिउनां ध्रुब हाथरखिफोरा उदां फैलाव अखोरां बिखानिफ्राय सिरि सिरि फारि फारि दिनै गासिबोनि जोमै अरायनि थाखाय सिरिलांजोबनो हमबाय। जोनोम जाफैदोंमोन बुहुमाव बिसोर असे सैथोनि थांखिजों, सुबुं हारिनि गेजेराव गोदान सोरजिनि गोदान मिजिं लानानै। नाथाय बिदायनि मोनाबिलियाव बिसोरदि गोमालांबाय। नाथाय बिदायनि मोनाबिलियाव बिसोरदि गोमालांबाय। दायो बे समाव आङो टंलानि खामानिखौ फोजोबखांनानै आं उदालगुरियाव मोनफैफिनबाय। नै उदालगुरि स्टेसनाव ओंखारबाय आङो नै दा। दिनै आरो उदालगुरियाव आरो बेयावबो भइस डाबिं दङ। नै उदालगुरि स्टेसन, बियो गोबां मानसि दङ। बेनिफ्राय बेयाव दिनै खनखांनानै गाबोन आरो गुबुन मोनसे जायगायाव आरो
बैसागु बिदायनि मोनसे फांसन दङ बेयाव थांलायगोन दा नैबेनो नै उदालगुरि स्टेसन बेयो बिराद मानसि दङ एकदम होंगो दोंगो दाना ट्रेनाव माने दावबायनो बिराद मोजां मोनो मानसिफ्रा सिगांनिफ्राय एसे स्टेन्डार्डसिनबो जाबाय नालाय आरो गोबां माने सुबिदाफ्रा ट्रेनाव दङ दायो आरो रां रुफाफ्राबो खोब खम नैबे गुबै गाहाय स्टेसन बियो नै टिकेट लानो बयबो जमायै दंबाय थायो नै आङो दा ओरै थांनानै गिबियावनो आङो हटेल गंसे लानानै थाहैग्रोनोसै हटेलाव थफ्ला थफ्लि दोननानै बेनिफ्राय आङो भुइसडाबिङाव थांनोसै आरो दायोनि बारा गोजान नङा बे खाथियावनो गंसे उन सिगां आं थाबाय थाग्रा हटेल दङ नैबेनो नै जायगायाबो मोजां आरो हटेलाबो जेनेबा इसिबां लाक्जारिस नङा जोंनि थाखाय मोजां आरो मिडिल स्टेजनि मानसिफोरनि थाखाय मोजां बारा बांद्राय दाम गोसा नङा दा हटेलाव हाबनो थांगासिनो दं नैबेनो हटेला हटेलनि मुङा जाहैबाय गेलेक्सि लज नै गेलेक्सि लज नै गेलेक्सि नायनानै ला माब्लाबाफोर उन सिगां फैयोब्ला थानो हागोन बेयावनो बारा गोजान नङा स्टेसननिफ्राय ससे साहा फैनानै ससे सानजा दावखोबानो मोनगोन बे দিবিলাক আছেন নাই ৰিচিপশ্যনত আছেন নাই হা হা ক'ত গৈছে ঘৰত নাহিব নেকি হা আহিব নাই আহিব ফোন নম্বৰ আছে নেকি তাৰ হেৰি ৰিচিপশ্যনৰ ফোন কৰি দিয়াচোন হেৰি মই ৰুম ল'ব লাগে এটা आं दा उदालगुरिनि गेलेक्सि लजआव मोनफैलायबाय दिनैथ' बेयावहाय दोंथाम गान खननांगौ दङ दा नैबेयाव रुम लानो नागिरदों आङो नै रिसेपसनारा गैया बहाबा थांनानै दंहैयोनो लेंहरनो होदों आङो नै दा गाखोलांबाय आं नै गोजौआव रुम होनो नागिरबाय अच्छा होटल गैलेक्सी भी है नहीं कौन सा रूम तो ये तो ना ये वाला है अभी साजा हुआ नहीं है हाँ हाँ इसमें और बिछाना अच्छा थोड़ा हाँ इसको अच्छा कर दीजिए कहाँ है बिछा करने वाला लोग है तो है कर देंगे तो करो आज अभी करो अभी करो हाँ ठीक है ये कितना का है ये हाँ ना ये कितना का है ये रूम आपका पूछो आगे पीछे आंना रूमा नै बेनो नै 34 नम्बर बेयाव लाबाय नै हटेल गेलेक्सियाव हाबबाय आं नै दा बेगबो दोनबाय नै दा नै गेलेक्सिनिफ्राय ओंखारबोनानै भइस डाबिं खालामनो थाखाय थांगासिनो दं जों बै उदालगुरिनि नलबारि होननाय मोनसे जायगायाव दा भइस डाबिंखौ बेखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो हानाय नंलिया नाथाय मेथाइखौ नोंथांमोना ससे इयुनखौ जिउआव देरहानो दिदोम थांखियाव गसंनानै आंनि मुखुब खोमसि अरन एवस्रांनो नाजाबोनायखौ
बुहुमनि सुबुङा गोरोन्थि साननायखौ आंबो गाज्रि मोनाखै आंबो गाज्रि मोनाखै गोब्राबसिनै जिउ दैथुननि दाहारा दिङा जावलांनो आं दिनै मोनफैबाय जुजिनायनि गोदान थुलुंगा इयुनखौ जिउआव देरहानो इयुनखौ जिउआव देरहानो इयुनखौ जिउआव देरहानो माने ट्रेनाव आङो मोनसे आनकमन बुस्थु नुदोंलाय नै एसे दैखोना होदो आदा नै माने बिराद सुबिदा आरो नै एकदम खामफ्लाय बानाय खालायनानै लाबाय बिथाङा जोंनि बर'आनो बर' मानसियानो नै बिराद मोजां मोजां बुस्थु फानो नै नैबे पपकर्न दङ ट्रेनाव थांलाय फैलाय खालामबा लोगो मोनगोन नोंथांखौ एकदम बिराद मोजां नै खामफ्लाय लाखादों माने खुनु मैला नांनांगौ गैया बिराद बरिया माने मोजां थिगानो दं जोंनि ट्रेनाव बिराद दङ बयबो सोरनाय आरो आदा सकेखौ लोगो मोनबाय नै जों ज'यैनो थांगासिनो दं रंजानो आरो माखासे ओरै माबायाव माजबात गाखोगोन आरो माखासेया धेकियाजुलि बिदिनो दं जों थांगासिनो दं दायो नै बे समाव ट्रेनाव मोनसे नुथाय नुदों रायजोफोर माने गोदोनि जोंनि बर'फोरनि माखासे बाथ्राफोरखौ गोसोखांदों आङो बिहाव बिखुनजोनाव आलासि जानो थांबा दाउ खाखालायनानै एकदम साइकेलाव आलायनानै लांलायनाय दा नैबे माने बे आंनि सिगाङाव जिरायनाय नैबे बायदियाव आदिबासि बायदियाव माने बिहाव बिखुनजोनाव मिसामारियाव आलासि जानो थांनाय बिमा बिफानाव थारमाने थारमाने बे दाउला मानै खासि जाहैदों सेराव सिखा खुख्रि गंसे दंफालायो माने दा बे दाउखौ बेजोंनो हाथारगोन होननाय जाहैदों आरो दा दाउआथ' हनै बेस्रा एकदम हां लाख'नो हाया बिराद गिदों बियो मा खालामनो लांदों जोंखौ ओरै सानदों दा जेखियानो जाथोला माथो खालामबावनो आरो नै बिथाङा जाहैबाय माने बर' बेफारि सासे बिन लांदों बेयाव बस्थासे बबेनिफ्रायबा बायस'नानै लाबोदों बियो ट्रेनाव दैखोबाय नै बर'फ्राबो गोबां खोब माने बेबायदिनो माने बायस'नानै फाननो बा बिजनेस खालामनानै न'खर संसार सोलिनो गोरों जाबाय नै बियो खान्थाल फिथाइ बेखौ बहाबा लांगोन बियो दा थिगानो दं न'खर सोलिनो थाखाय बेफोरबायदि हाबाफारिफ्रा खोब मोजां बेनिखायनो बेकारि थास्लायस्लाय सासेया फैलायबाय नै गिटारिसा दे जेरै जोंना मिउजिशियानफ्रा ट्रेनाव मोनफैजोब्बाय बयबो जों दा मोनसे जायगायाव फांसन खालामनो थांगासिनो दं ज'यैनो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय रायजोफोर गोजोन्थों खुलुमबाय गोजोन्थों